আদিবাসী আৰু ৰাজবংশী কোনো ভুল বুজিব নালাগে। আপোনালোকৰ এছটিটো আজি হোৱা নাই, কালি হ'ব, কালি নহয় পৰহি হ'ব, 100% ইয়াত কোনেও ৰখাব নাই। तो हेलो लोगोफोर नैबे समाव जोबोद इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना जोबजासिम नायलां। तो मेनलि आङो नैबे फैबाय थानाय विधानसभा इलेक्शन आरो थांनाय बिटिसि इलेक्शननि बागैनो फंनैसो माखासे बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव गोनांथार बाथ्राखौ फोरमायहरनो सानदों। नोंथांमोना जोबजासिम गिबियावनो नोंथांमोना नैबे दानि जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांनि ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो। तो बिथाङा एसटि होनायनि नामाव गेरेन्टि होबोनाय माखासे बाथ्राफोर नोंथांमोना एसे नायनानै लाग्रो। আদিবাসী আৰু ৰাজবংশী কোনো ভুল বুজিব নালাগে। আপোনালোকৰ এছটিটো আজি হোৱা নাই, কালি হ'ব, কালি নহয় পৰহি হ'ব, 100% ইয়াত কোনেও ৰখাব নোৱাৰে। আমাৰ বড়োফोर गोजा जा मिथिं जानांगौ, केथियाबा खालि बर'ल' मिथिं जानांगौ, मिथिबाय? केथियाबा आरोखि आदिबासী বা गोरखा বা मुस्लिम বা राजबंशी সকলক ল'ব নালাগে। মই থাকিম আৰু আমাৰ বড়ো বাছ মিটিংটো তেতিয়া ঠিকছে ক'ব পাৰিম থৈছে। সিহঁতে আপচু লিডাৰবিলাক আমাৰ বড়ো গাঁৱত যাই পেলাই বিৰাট বেয়াকৈ বড়ো ভাষা দি কৈ পেলাই আহে। এতিয়াতো মই ক'ব নোৱাৰি না, ইয়াত অকল বড়ো থাকিলেহে মই ময়ো বড়ো ভাষা দি কিছুমান ক'ব পাৰিলে হয়। তো সেইটো কাৰণে আমাৰ জাল্লা দিগদাৰ। কোনোবাই বিমলে কৈছে লাগে, এই ছাত্ৰী খেলা বিমল আপুনি আৰু চুপচাপ মোৰ ওচৰত যাই পেলাই আৰু এনেকুৱা মাল লৈ পেলাই আহি আৰু গণ্ডগোল কৰি থাকিব। সিহঁতক মানে আপচুই আহি পেলাই বিৰাট বেয়াকৈ গালি দি পেলাই যায় আমাক আপচুই আমাৰ বড়োসকলৰ ওচৰত। এইকাৰণে বড়ো দি ময়ো ক'ব লাগিব না কিছুমান কথা। তহঁতক গালি দিয়া নাই মই, কাকো গালি দিয়া নাই মই, मिथिबाय? जोंना बर'फ्रा बेनोसै, थांनानै ओमफ्राय जेबो दाबुंहैथ' दाम जागोनसो नोंसोर नङाबा। सिरि थाथ' जों बुंगोन ना, जों पाब्लिकनाव हाबगोन। थारैनो नोंथांमोना बुजिबाय थांनाय जितु बिटिसि इलेक्शनाव बिपिएफ पार्टिया मानो थाखाय इसिबां रेकर्ड लालायनो हानाय देरहासार जानो हाखो आरो इउपिपिएल पार्टिया मानो थाखाय ओरैबादि गाज्रि जेननो गोनां जाखो। बिनि माखासे रिजनफोरानो बेफोरनो जाहैबाय जे थांनाय जितु बिटिसि इलेक्शन समाव हाग्रामा महिलारि सार बिथाङा मोनद' हारिनि जितु एसटि जानो गोनांमोन, जाय ट्राइबफोरनो सान्थालिफोरनो बा कच राजबंशीफोरनो एसटि होनायनि जे खोथा होबोनाय, प्रतिश्रुति होबोनाय, गेरेन्टि होबोनाय, दा बेफोरबायदि बिथांमोना जिबायदि गेरेन्टि होबोदोंमोन नाथाय बेखौ जाफुंनाय मोनासै। आरो बेफोरबायदि जानायनि थाखायनो थांनाय जितु बिपिएफ गभर्नमेन्ट फैनायनि उनाव मानसिफ्रा बुङो जे दावराव दावसि जायो मानो थाखाय होननानै। मानोना बिटिसि सेक्रेटारियेटखौ बर' लाइमोनफोर बा बर' फरायसाफोरा, ट्राइबेल फरायसाफोरा बुफाय बुसि खालामहैदों। मानि थाखाय? जाय मानव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा गावनि माखासे जातिनि जे अधिकार बा एसटिनि जितु मोन्थाय बेखौ गुबुननो जासिथाबनाय, बेबायदि माखासे भाइरेलखौ नुनानै, बेफोरबायदि माखासे सरसाखौ नुनानै ट्राइबेल फरायसाफ्रा माने हाग्रामा महिलारि सार बिथाङा कुइसन खालामदोंमोन, नाथाय बिथाङा एन्सार होआसै। दिनै बिथांमोनखौ नायबिजिरनो थाखाय मानि थाखाय जानाय बे जाथाया बेखौ इनकुवारि खालामनो थाखाय कमिटिबो दानानै होबाय। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखादों। जायफोरा बेफोरबायदि बिटिसि सेक्रेटारियेटखौ बुफाय बुसि खालामनाय बैसोर गासैखौबो नायबिजिरसिगोन। नाथाय बिथांमोना दा कारना जाहैबाय जे थांनाय बिटिसि इलेक्शनाव बिथांमोना ओरैबायदि बाथ्रा बुंबाय आरो दासिमबो बे बाथ्रा बुंगोन, नाथाय बिथांमोननि डिमान्डआनो जाहैबाय जे 2026 इलेक्शननि सिगांनो बिथांमोना मोननो लुबैदोंमोन ट्राइबफोर, सान्थालिफोरनि, कच राजबंशीफोरनि जितु डिमान्ड खालामनाय 2026 इलेक्शननि सिगांनो बिथांमोना मोननो लुबैदोंमोन, नाथाय मोननो हायासै। दा बेखौ लानानै बिथांमोना दिनै बिपिएफ ना बिजेपि बिथांमोननो भट होनायनिफ्राय एसे गोजानाव थागोन, बे बाथ्राखौ दिनै जों मिथिनो मोनो। आरो दिनै जोंनि रिजनेल पलिटिक्स पार्टि बा बिजेपि पार्टिया दिनै जाय ट्राइब सान्थालि कच राजबंशीफोरनिफ्राय भट मोननो थाखाय माखासे लामा दिहुनदों। जेरै थांनाय बिटिसि इलेक्शन समाव जे प्रतिश्रुति होबोनाय, खोथा होबोनाय आरो थारैनो बिथांमोना बुंनाय मथे एसेम्ब्लियावबो एसटिनि जितु स्टेटास मोननायनि जितु प्रप'जाल बे माने जाखाबायमोन आरो बेखौ दिल्ली फारसे दैथायहरनाय जासिगौमोन।
माने बेखौ गनायथि होबायानो आसाम स्टेटनिफ्राय नाथाय बेखौ माया बन्द खालामदों ट्राइबेल संघ बर' फरायसा आफाद बिथांमोना गोबां खुद्रिसारबाय दा बे इसुखौ लानानैनो दा नै बिपिएफ पार्टि बा बिजेपि पार्टिया बै जायथि ट्राइबफोर सान्थालिफोर बिथांमोननि गेजेराव फोरमायहैगोन जे नोंथांमोननि एसटिआ जाबायमोन जासिगौमोन नोंथांमोनाथ' मिथिखागौ आसाम एसेम्ब्लियावबो पास जाबायमोन दिल्लीयावल'सो थांनांसिगौमोन नाथाय बेखौ सोर बादा होखो एबसुआ बादा होबाय बर' फरायसाफोरा बादा ट्राइबेल संघफोरा बादा होबाय आरो दिनै राजनितिक बाबैबो बिथांमोना बुंगोन जे इउपिपिएलआ बादा होबाय मानोना इउपिपिएलआ एबसुजों जरित्र दङ इउपिपिएलआनो एबसुआनो इउपिपिएल एबसुआ बादा होनाय माने इउपिपिएलआ बादा होनाय इउपिपिएलनि पार्टियानो नोंथांमोननि एसटि जानो नागिरनायखौ बादा होदों दा बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ बानसावहैगोन बा फोरमायहैगोन रायजोफोरनि सिगाङाव माने भट मोननो थाखाय आसाम बिधान सभा इलेक्सनाव देरहानो थाखाय दा बेफोरबायदि माखासे राजनितिकआ जोंनि हारिनि थाखायसो साननो गोनां जोंनि रायजो राजाफोरनि थाखायसो इयुन फिउचारनि थाखायसो बे बाथ्राया साननो गोनां दा गावखौ पावाराव लाबोनो थाखाय जे माबा मोनसे सोलो बाहायनाब्लाबो खायदा बाहायनाब्लाबो पावारखौ लाबोगोन नाथाय उनाव जुदि पावारखौल' लुबैनानै गावनि बिथा माखासे गावनि अधिकारखौ उनाव हरनो गोनां जायोब्ला बेसो बोरैबा साननो गोनां बाथ्राया जाहैगोन आरो गावनि गेजेरावनो जुदि हारिखौ फोराननाय बेसोरबायदियानो हमथादों बै गुबुनफोरानो हमथादों बै पार्टियाव हमथादों दा बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै जुदि थारैनो गावनि हारिनि माखासे अधिकारफोर जि गावनि थानाय बिथाफोरानो जुदि उनाव फान जालायनो गोनां जायोब्ला बेसो गोबां साननो गोनां जोंनि हारिनि गेजेराव पलिटिसियान लिडारफोरा बेफोरखौ बुजिनो माने पलिटिसियानाथ' बुजिया जों रायजो राजाफ्रासो बेफोरखौ बुजिनांगोन आरो आं बांद्राय बाथ्रा बुङा नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो मा फोरमायनो लुबैयो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालाम